Justice-नि बेलायाव नोंथांमोना दिनै नुनो मोनदों मेजिस्ट्रेटनि गेजेरजों मेम'रेन्डाम गासै सोर सोरनो जों सेन्ट्रेलाव हरदों सेन्ट्रेल माने सोर अमित शाहनो ओमफ्राय जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा ओमफ्राय मेजिस्ट्रेटआव मोनसे जागोन BTR सुक्ति जाखांनायनि उनाव जितुनिखि BTR सुक्तिनि उनाव एडिशनेल एसपियानो जा एसपियानो जा डिएसपियानो जा बेफोरबायदिनि आखाया जोंनि BTR गभर्नमेन्टनि सिङाव थाबाय नङा होमबा बेबायदि बुंदोंमोन बेबायदि बुंदोंमोन अब्ला दिनै नैबे समाव जों लुबैदों एडिशनेल एसपि सार सुजित सिंबिलाय जोंनि जायगायाव फैनानै जोंनि मानसिखौ इनकाउन्टार खालामनो सोर बियो माबोरै हाखो आरो जुदि हाथारदोंब्ला दिनै फेक इनकाउन्टार जाखांनायनि उनाव जुदि बिथाङा हाबायब्ला दिनै बिथांखौ खामानि मावनाया जोंनि बिटिसि सरकारनि आखायाव दङ আপোনালোকৰ সম্পূৰ্ণ ডেম'ক্ৰেটিক আপোনালোকৰ ৰাইটছ আছে আপোনালোকে ধৰ্ণা দিছে আপোনালোকৰ যিটো মেছেজ আছে আমি কনভে কৰিম Two lines, 2 by 2. Half line. Ladies and gentlemen, today I'm exploring the peace and awareness rally for all of Americans and Sahari organized by all Calgary district youths. Gulaki. We want justice!